लोगोफोर नोंथांमोना थारैनो अमित शाह बिथाङा नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मा फोसावदों बेखौबो नोंथांमोना आंनि खुगाजों खोनाबाय आरो बिथांनि खुगाजोंबो खोनाबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा फोसावदों बेखौ बिथांनि खुगानिफ्राय खोनाबाय। जायफोर नोंथांमोना थारैनो मोजाङै एसामिसखौ बुजिया नोंथांमोननि थाखाय आं लानानै फैदों आंनि बर' रावजों बिथाङा मा फोसावलांखो। गोबां मानसियानो माने एसामिसखौ बुजि दं आरो बिथांमोननि थाखाय आं बुंनानै होगोन मा बिथाङा फोसावलांखो आरो मा मावनो थांगासिनो दङ। बिथाङाबो गावनि लेक्सार होनायावनो बड'फाखौ आरो एबसुखौ जोबोर बाख्नायदों। एबसुखौ बिथाङा बाख्नायदों बेबादि गोजोन गोरोबथा बिटिआर जानायनि गुबै जि जाहोन बा गुबै जि फेक्टर बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बेखौनो बिथाङाबो बाख्नायदों। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों 2025 मायथाइनि 15 एप्रिलसिमहालागै बड'लेण्ड इउनिभारसिटिया फुल फ्लेजेड आबुं महर जानो थांगासिनो दङ। स' बेबायदि बिथाङा फोसावदों। स' नोंथांमोना गोबां सानदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया आबुं महर मोनदोंना मोनाखै। नाथाय बिथांनिफ्राय मिथिबाय जे दाबो बे इउनिभारसिटिया जाबायदि स्टेजसिम सहैनांगौ बेसिम सहैयाखै। बहुत गोबाव जाबाय इउनिभारसिटिया नाथाय बेबायदि जायाखै। आरो बिथाङा फोसावबावदों उदालगुरि जिल्लायाव बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पास बानायनो थांगासिनो दङ आरो 3 बोसोरनि गेजेरावनो जागोन। आरोबाव मोनसे मेडिकेल कलेज बैहाय बानायनोबो थांगासिनो दङ। बेबायदि बिथाङा फोसावदों। आरो बिथाङा फोसावदों गेलेफुनिफ्राय क'क्राझारसिम रेल लाइन बानायनाय जासिगोन। डेट मिन्स गेलेफुनिफ्राय क'क्राझारसिम ट्रेना थांलाय फैलाय जासिगोन। पेसेन्जार ट्रेन बैहाय सोलिसिगोन। आरो बिथाङा बेखौबो फोसावबोदों बर' मिडियामखौ बर' रावखौ मिडियाम हिसाबै 12 थाखोसिमथ' सोलिबायानो दा आरो बेखौ ग्रेजुवेट लेभेलागै डिग्री लेभेलागै लांनो थाखायबो जरदार खामानि मावनायनि आखायाव लादों। जरदार माने खालामनो थांगासिनो दं आरो जोबोर थाबैनो ग्रेजुवेसन लेभेलावबो बर' मिडियामा हाबसिगोन आरो बेबायदि बिथाङा खोथा होदों। आरो बिथाङा बेखौबो रायखांदों आसाम बिधानसभायाव जानानै थांनाय जि बिधानसभा बेवहाय जि 35टा बड'लेण्डनि जि स्कुल बे स्कुलफोरखौ मडेल हाई स्कुलाव डेट मिन्स जायफोर हाई स्कुल बै हाई स्कुलफोरखौ मडेल हाई स्कुलाव कनभार्ट खालामनो थांगासिनो दङ। आरो मिथिनाय बादिब्ला आंनि फरायसालियाबो आंनि सिखना बर' गोजौ फरायसालियाबो बेवहाय बे लिस्टआव गोलैनो हागौ मोनसे आन्दाज मोनदों आरो नाथाय बेनि फाइनाल जि लिस्टखौ नुवाखै बेनिखायनो बेखौ आं दासिम बुंनो हाया जे आंनि स्कुला बेहाय गोलैदोंना गोलैयाखै। खारन जेनेरेलि आंनि स्कुलनि जि मेट्रिकनि रिजाल्ट बियो थांनाय 10 बोसोराव माने 80-90%नि सिङाव फैफेराखै आरो 100% पास जानायानो खनब्रै जाबाय आरो सिरियेलि खनब्रै फेल जाफेराखै। बिनिखायनो जोंनि स्कुलनि जि रेकर्ड फार्स्ट डिभिजननि रेकर्ड बेबो जोबोर मोजां। बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोंनि फरायसालिया माने बर' मिडियामल' थानाय बर' बिजोंल' थानाय एसामिस मिडियाम बा गुबुन मिडियाम गैदेरा आरो रिजाल्टनि जि पार्सेन्टेज बहुत हाई फार्स्ट डिभिजननि पार्सेन्टेज बहुत हाई सरकारि हिसाबै आरो स' बेबायदिनि थाखायनो जोंनि फरायसालिया मोनसे नोजोराव दं आरो बेनिखायनो जोंनि फरायसालिया बेवहाय नाम दं बेबायदि मिथिनो मोन्दों। नाथाय एक्जाक्ट लिस्टखौ जेब्लासिम नुवा अब्लासिम बुंनो हाया जे जोंनि स्कुला मडेल स्कुलाव हाबमारदों ना हाबमाराखै। नाथाय मोनसे आन्दाज खालामनाय जादों आरो गोलैनो हागौ होननानै। बे बोहैथि बोसोर थामहिनबा 2025 मायथाइनि जे अक्ट'बर बे अक्ट'बराव सारु साजाय स्टेडियामाव 8,000निफ्राय 10,000 बागुरुम्बा बर' सिख्लाफोरा बागुरुम्बा मोसागोन बैहाय आरो लोगोसे बारदै सिख्लाखौबो मोसागोन। माने 8,000निफ्राय 10,000नि गेजेराव थागोन। बबेखानि 8,000निफ्राय 10,000 बाथ' जि बिहुनि जि रेकर्डमोन बेखौ बारनो हानाय नंला आरो जि ग्रिनिस बुक अफ रेकर्डसआव जि बिहु मोसानायनि जि रेकर्डमोन बेखौ बारस'नो हानाय नंला आरो माने 8,000निफ्राय 10,000 बबेखानि बेबो मोनसे स्टेट रेकर्ड नेसनेल रेकर्ड जागोन आरो बेबो मोनसे बारदै सिख्ला आरो बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनायनि चान्स होगोन आरो बर'फोरखौ जाबायदि जानो थांबायना झुमुर थिग बेबायदिनो चान्स होगोन आरो बेखौबो बिथाङा फोसावदों। 1200 मेगावाटनि मोनसे मोब्लिब खुलि गायसननायनि टारगेट लादों बिटिआरआव बेखौ बिथाङा फोसावदों। 31 मार्चखौथ' छात्र दिबस हिसाबै फालिखायो फरायसा सान हिसाबै फालिखायो उपेन्द्रनाथ ब्रह्म डेट मिन्स बड'फानि मुङाव आरो बड'फानि जोनोम साननि मुङाव बेखौ फालिखायो बयबो मिथिगौ। स' बड'फानि जि जोनोम सान फालिनाय बेखौ फरायसा सान हिसाबै फालियो। बेजों लोगोसे बिथाङा माखासे फोसावबावदों दतमायाव थानाय बड'फानि जि समाधि बेखौ मा हिसाबै फोसावगोन रायजोनि माने रायजोआरि बिथिङै
फोसावबाय आरो माने बेखौ मा स्टेट लेभेलनि मोनसे सिक्रिटि होबाय आरो समाधि सिक्रिटि होबाय स्टेट लेभेल समाधि सिक्रिटि बेबायदि होनाय जासिगोन आरो बेखौ बोसोरफ्रोमनि मे दानाव मे मासाव 1 मे खालि बोसोरफ्रोमबो 1 मे खालि माने बेहाय थांनानै गाजा गोमजायै बेखौ फालिगोन आरो बेबायदि बिथा बुंदों आरो बै बड'फानि जि बै समाधि प्लेस बेखौ जोबोर मोजाङै मा खालामगोन साजायनाय जासिगोन आरो स' बेबायदि बिथा फोसावदों आरो बिनि अनगायैबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों बै माखासे आं बुङाखै बबेखानि बिथाङाबो बिटिआरनि जि गासैबो दफाफोर मावफुंनायनि सायाव एक्सप्लेनेसन खालामाखै रन्जन दैमारि डियार नाब्ला बिथांनि गनायनि सायाव बिथाङाबो जेबो एक्सप्लेनेसन खालामाखै आरो जेबो बुङाखै बबेखानि अमित शाह बिथाङाबो बेनि सायाव जेबो बुङाखिसै बिथाङा माने गासैखौबो लाफानानै गासै दफाफोरखौ जोबोर थाबैनो 2 बोसोरनि गेजेरावनो मावफुंगोन बेबायदिसो बुंदों आरो नाथाय चिफ मिनिस्टार बिथाङाबो बै एखे लाइनजोंनो बाथ्रा बुंबाय आरो बिथाङाबो बुङाखिसै जे डियार नाब्ला बिथाङा माब्ला गगोन बोरै गगोन मानो गगोन ना गवा बेनि सायाव जेबो बुङाखिसै आरो माने बे मोनसे टपिक्सखौ सानै गेदेमायाबो मा खालामदों स्किप खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो स' जियानो जाया माने बिथांनि फोसावनायनिफ्राय नोंथाङा बेसेबां गोजोननाय मोन्दों बेखौथ' मिथिया बबेखानि बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ फुल फ्लेजेड मोनसे अबस्थासिम लांनाय बा ट्रेन लाइन बानायनाय बेफोर गासैबो डेभेलपनि बाथ्रा नङा होमबा मोजां बाथ्रा दरकार बेफोरो जोंनो गोनांथार आरो बड'फाखौ सनमान होनो थाखाय जाखिनि बिथांमोना मावनो लादों जाबायदि सेन्ट्रेल सरकारा मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रड दिल्लीयाव बानायनो थांगासिनो दङ नाम होनो थांगासिनो दङ बैबादिनो माने आसाम सरकाराबो जानो हागौ बेबायदि माखासे बिथिंखौ मावनो नाजादों आरो बेवहाय जोंहा माने मोनसे गोग्गाथाव बिथिं आरो जोंनि थाखाय नाथाय बाथ्राया जाहैबाय मा डियार नाब्ला बा एनडिएफबिफोरनि जि जेंना बे जेंनानि सायाव साफ्रोम लिडाराबो माने स्किप खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि आन्दोआव मा दं बेखौथ' मिथिया बबेखानि बैफोरखौ मानो स्किप खालामदों नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय जानो हागौ जोबोर थाबैनो गगोन बिथाङा नाथाय बै गनायनि इनफरमेसनखौ एडभान्स होग्रोनो सानाखै जानो हागौ बे मोनसे पलिटिकेल कारन हरखाब माब्लाबा बिथाङा उदांबो जानो हागौ नाथाय बेखौ फोसावाखै आरो बेखौ माने आन्दोआव दोनदों आरो बेनि सिङाव मा जादों बेखौथ' जों साधारन मानसिया बुजिना मोना नङा होमबा स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजिबाय बिथाङा मा फोसावदों मेगन गोसा सुथुरफोरनि खैसारा गोग्लैफ्रांगारना हारिखौ